खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ मोनसे दुखुनांथाव जाथाय। जाब्रबथायजों सासे बर' लाइमोननि जिउ खहा। बाक्सा जिल्लानि कक्लाबारिनि सिङाव थानाय हरिसिङा गामिनि केशब नोगोराव थानाय गलादार रजनी बर'नि फिसाज्ला हेमेन बर'आ ट्रेक्टर सालायनाय समाव हरखाब जाब्रबथायजों जिउ गोमायो। बे जाथाया नखरजों लोगोसे ओनसोलनाङै दुखुनि थासारि लाबोदों। दावबायारि आरो खामानि मावनो थांग्राफोरनि थाखाय मोनसे फोसावनाय। सोरबाफोर तामिलनाडु कम्पानियाव खामानि मावग्राफोरा माबाफोर जेंनायाव गोग्लैनानै दंब्ला 9498101300 9498101320 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै हेफाजाब लानो हागोन। मख'नो गोनांदि तामिलनाडुआव खामानि मावनो थाहैनाय हिन्दी रायलायग्रा सुबुंफोरखौ खास्रि बिस्रि दानथारनाय बुथारनाय आथिखालाव ससियेल मिडियाफोराव गोबां नुगासिनो। फिन सासे सरखारि मावख'गिरिया एन्टि कराप्सननि हान्जाजों रां घुस लानायनि दायाव हमजादों। बे सानथामनि गेजेराव आसामाव साब्रै रां घुस लाग्राफोरा एन्टि कराप्सननि हान्जाजों हमजायो। दिनैबो सासे मावख'गिरिया रां घुस लाबाय थानाय समावनो हमजायो। कामरुप इडुकेसन अफिसार बुद्ध काकतिया घुस लाबाय थानाय समावनो हमजायो। बाक्सा जिल्लानि गबरथनायाव पुलिसआ पिस्तलजों लोगोसे सानै दायनिगिरिखौ खादों। गबरथना पुलिसआ गोख्रों नायबिजिरबाय थानाय समावनो सानै दुथांजों लोगोसे AS156793 नाम्बारनि गंसे एल्ट' कारजों लोगोसे गंसे पिस्तलजों लोगोसे गंब्रै गोथां गुलि आरो गंनै मबाइल फन बोखांनो हायो पुलिस बिफाना। हमजानाय सानै दुथांखौ बरपेटा हावलिनि कदमगुरिनि साहादत आली हावलि दाकालियापारानि इद्रिस आली होनना सिनायथिनाय जादों। हमजानाय सानै दुथांखौ गबरथना पुलिसआ सोंनाय फिननाय खालामगासिनो आरो फैबाय थानाय समाव जोबथेसालियाव दैथायहरनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। कर्नाटकआव मोनसे जाफेरै जाथाय। फेन्सि मेकआप खालामना हाबा जानो गोनां हिन्जावनि मोखाङा खामजोबो। बे जाथाया जादों कर्नाटकआव। आथिखालाव जुलि जानायनि सिगां साफ्रोमबो हिन्जावफोरानो गावनि महरखौ समायना खालामनो थाखाय बिउटि पार्लार थांना गोबां रां खरसा खालामो। नाथाय मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों। सासे हिन्जावा जुलि जानायनि सिगां फेन्सि मेकआप खालामनो थांनायाव बिउटिशियाना माखासे मोखाङाव फोनग्रा बेसाद बाहायनानै हाबा जानो गोनां हिन्जावनि मोखांखौ खामहोजोबो। बाक्सा जिल्लानि मुसलपुराव मिरु BPF दोलोनि जर'खा मावफुं मेलाव BTCनि बारग' लेङाइ गाहाय खाम्फा बरग'यारिया बाहागो लानानै बिबुंथि लाखियो। जोंनि BTC एकर्टआव लिरनाय दङ 4th ग्रेड आरो 3rd ग्रेड साख्रिखौ BTC सरकारा होनो हागोन होनना। BTR एकर्टआव लिरनाय गैया जे BTR सरकारा साख्रि होनो हागोन होननाय जेबो गैया। बिनिखायनो बिथांमोना बिनि सम्पर्कआव गुरुत्व गैया। दिनै नखर नखर साख्रि होगोन होनना बिथांमोना बुंदोंमोन। बायदि बायदि कमिटमेन्ट होना बिथांमोना इलेक्सन गेलेदों। दिनै 3 बोसोर जानोसै सासेबो बिथांमोना साख्रि होनो हायाखै। BTRनि सिमा बारायनायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया। जों बयबो रंजागोन, नाथाय बेखौ नोंथांमोना खेल खालाम। बे सिमाखौ माबायदि बारायनो नागिरदों? BTCनिफ्राय 1 इन्सिबो हा जों हगारनो हाया। ट्राइबेल मानसि बा बर' मानसि गैया जानो हागौ, नाथाय बे हाया जोंनि आबौ आबैमोननिमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।